रंगिना बसुमतारी बिथाङा गावनि माने दुखु जारला मेगननि मोदै मा फोरमायदों नोंथांमोना माने बेखौ नायलांदो आरोना गाबै गाबै बिथाङासो मिथिसिगौ आरो माने मा जादों न'खरनि काहानि लानानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय बिदिब्ला। आं दासो जिमनिफ्राय फैदों। फैनानै आं ड्रेसबो चेन्ज खालामाखै। फैनानै आङो सामफ्रामबो बेबायदिनो अबस्था जाबाय न'आव फैबाथाय। आं बिराद दुखु मोनो आङो। आंनि लाइफखौ मानो एथ' बिदि बरबाद खालामनानै गालांगोन। आरो आंनि हासबेन्डनि बिब'आ आंखौ जि खोथाखौ बुंदोंमोन दा सानसे समाव बे खोथायानो आंनाव रिपिट जाबाय थायो। जे खामानिखौ आं जिबनाव मावफेराखै बे खामानिखौ आङो एथ' बेबायदि बुंनानै दुखु आं माब्लाबाबो मावाथ'। नोंसोर आंखौ बावगोन सानदों नामा? आं माब्लाबाबो आंखौ जेसेबां सान हर दिनैसिम 1 इयारानो जानोसै आंनि मेगननि मोदैया राननानै आङो एथ' खस्थ' खालामो आङो बिखानि गुरै खालामनानै खस्थ' खालामो आङो। नोंसोर बायदि आजादि जिबन नङा जोंनिया मिथिबाय। आंनि बिमा बिफाया बेसेबांबा बिखानि दै खालामनानै खस्थ' खालामनानैसो जोंखौ फोरोंनो मिथिबाय। दिनै नोङो आंखौ बेबायदि दुखु होनायखौ माब्लाबाबो आं मावा मिथिबाय। थैना थांबाबो आं मावा। नैबे बिखायावसो दं मिथिबायना। आं कन्ट्रल खालामसो थायो निथि। आं रावनिबो सिगाङाव देखाया। आं रावनिबो सिगाङाव देखायबायना आंनि दुखुखौहाय। अब्लाबो आं दिनै कन्ट्रल हायाखै आङो। बहुद दुखु आङो लाइफआव मिथिबाय। आंखौ बेबायदि खालामनाङामोन नोङो। माब्लाबा मावनानै थाङा आङो मिथिबाय। आं माब्लाबा मावनो हाया। नोंसोर जेसेबांनाखि खालाम जादुथना मेजिक खालामबाबो ना आं माब्लाबाबो मावा मिथिबाय। आं बायदि सासे भगबान सिबिग्रा मानसिखौ नोंसोर बेबायदि बुंदोंना आं रावनिबो थाखाय गाज्रि सानाखैमोन। आं नोंसोरखौ गाज्रि सानाखैमोन। आं माब्लाबा मावनानै थाङाथ'। नोंसोरो मा सानदों? आं माब्लाबा थाङा आंनि दुखुखौ। आंखौ एसेबां दुखु होनायखौ माब्लाबा मावनाय थाङा। आङो माब्लाबा निमाहा होआ आङो। आंखौ थैनायनि समान खालामदों थेवबो दिनै आङो जुजिथाबनांदों। आङो उफाय गैया। आं मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानैबो दिनै आं बेसेबांबा खस्थ'जों आङो जुजिगासिनो आङो मिथिबाय। आं माब्लाबाबो मावाथ'। आं माब्लाबाबो मावा। आंनि गोसोआव बेफोरबायदि दुखु होनायखौ दिनैसिम आंखौ रावबो बेबायदि दुखु होआखै। दिनै नोंसोर आंखौ जिबायदि दुखु होदोंना आं माब्लाबाबो मावाथ'। मा सानदों नामा समा रावनियाबो एखे सम थाया मिथिबाय। समा रावनियाबो एखे सम थाया। दिनै नोंसोर आंखौ गोरिब होननानै जोंनि न'खरखौ गोरिब होननानै बेबायदि खालामदोंना जोंखौ बुंहैदोंना आंबो मानसिसोथ' मिथिबाय। नोंसोर बायदि अगियानि नङा आङो मिथिबाय। समा रावनियाबो एखे थाया मिथिबाय। समाबो बयनियाबो फाला बदलसो मिथिबाय। आंखौ मानो बिदि खालामनांगौ नोङो? आंनि लाइफआव नोंसो फैग्रोदों। आं नोंनि लाइफआव फैयाखैमोन। नोंसो आंनि उन खारफायोमोन। नोंसो आंखौ जिमनिफ्राय ड्रप खालामोमोन। आं नोंखौ लिङामोन मालाबाबो आंखौ न'आव दोनलां होननानै। नोंसो आंखौ जिम जोबनायखौ नेबाय थायोमोन। नोंसो आं जिम फैया मानो फैया होननानै बुङामोन। दिनै नों आंखौ मानो बिदि खालामो? आंनि लाइफआव मानो बरबाद खालामो? आं नोंजों मा टाइमाव बाहेरायाव बेरायफेरनो मोन्दों? आं नोंनिफ्राय मा जादोंमोन आंखौ बेबायदि बुंनो? आंखौ फैसा थाखानि लब आंखौ खर'पति होननानै नोंसिनि न'खरखौ आं मिथियानोमोन। इभेन आं नोंनि नामबो मिथियामोन आङो। नोंनिफ्राय आं थाइसेबो थाखाबो नुफेराखै आङो। नोंनिफ्राय आं थाइसेबो थाखाबो मोनजाफेराखै आं दिनैसिमबो। आंनो नाङाबो मिथिबाय। आंनो नाङा नोंनि थाइसेबो थाखा नाङा। आं बिदिनो थैलांगोन आं गामि गामिनो।
Aku itu garis bodoh. Aku itu garis kalam dah. Aku itu garis bunuh dah. Aku harus tu kalam dah di foreigners. Apa belum apa tu? Di sana nama aku radio bersangkai dengan aku sana nama happy tu. Agak di dalam kurang mami di sana di mana guys? Aku semicik aku. Sana tu orang ada. Oblah bagus sudah berapa dah? Jual mau happy lagi dah. Aku belum bawa tu. Di sana sana aku belum bawa. Aku di bawah tu. Aku belum di bawah. Aku belum di bawah.